गोब्राब थासारियाव खायसे मानसिफोरा गावनो बायफ्लेलाङो आरो खायसे मानसिफोरा रेकर्ड सिफायो आरो जाय रेकर्ड सिफायो बिनि गोहोखौ जिउआव अरायबो बाख्नायो। गावनि सिंनि अरखौ गावनि सिंनि रागाखौ माब्लाबाबो खम दाजानो हो, मानोना दाबो नों गोबां थांखिफोरखौ बिसोरनि औकात दिन्थिनांगौ दं। उन्दुनायखौ एसेबांबो दा मोजां मोनदि थांखिया सिमां जानानै थालाङो। गोसोआव लाखि, जुदि दिनै प्रब्लेमा गिदिरब्ला अब्ला गाबोन देरहानाया गिदिर जागोन। मानसिखौ मोननैल' जाहोना देरहासार खालामो, मोनसे मोजां भाग्य आरो गुबुन मोनसे गोबां नाजानाय। मोजां भाग्यआ गासैनिबो थाखाय नङा आरो गोबां नाजानाया गासैजोंबो जाया। भगबाना जों गासैखौबो हिरा बादि बानायदों, बास बाथ्राया बेनोदि जाय नाजागोन बेनो जोंगोन। गावखौनो माब्लाबाबो सोरनिबा खम दासान। नोंनियावबो खायसे गुन दं, मानोना भगबाना जायखिजाया बुस्थुखौनो बेकार बानाया। जुदि सानबायब्ला गोजौ अख्राङाव बिरनो, अब्ला नायनो थाखाय दं गोजौ अख्रांनि हेंथा। हेंथाजोंनो गोजों जायो पार्सनेलिटिया। लोगोफोर, जाय अन्थाइजों सौग्रावाखै बै दैनि निजिराया मा खामानिनि थाखाय? बेबादि दावहारु जा जाय जेननायनि उनावबो फिन जुजिफिननो थाखाय थियारि जायो, मानोना देरहासारा बिसोरसो जाय माब्लाबाबो जेनफेराखै। देरहासारा बिसोरसो जायो जाय माब्लाबाबो जेननायखौ मानिना लाया। जिउआव जुदि माब्लाबा हेंथा फैयोब्ला दागि, मानोना गोग्लैनानै सिखारफिननायखौसो बाजि खालामग्रा बुङो। जाय अख्रा जायो बिनो जारिमिन रनसायो। साननो गोरों मानसिफोरनि खामानियाथ' बास बिसोरनि बागै फरायनायसो। जुदि हास्थायनाय दंब्ला खायसे बेबादि मोननो जायखौ नों दिनैसिमबो मोनफेराखै। दिननि सोरावथ' आयनानि बायफ्लेनायाबो जोङो। लोगो, जुदि नोंनियाव थांखिनि उखैनाय दं अब्ला हरनि खोमसियावबो जोंनानै दिन्थि। जाय सिमां नुनायनि गोहो लाखियो बिनो सारा मुलुगखौ देरहानो हायो। बास गोनांथि दं मोनसे सिमांनि। आरो गोसोआव लाखि, सिमाङा बै नङा जाय उन्दुनायनि उनाव नुयो, सिमाङा बैसो जाय मानसिखौ उन्दुनोनो होआ। जेब्ला प्रब्लेमा हेंथा होयो अब्ला गोसोआव लाखि, नोंनि गोहोआ नोंनि प्रब्लेमनिख्रुइ हाजार गुन गिदिर। माब्लाबाबो गावनि खाफालनि लिरनायाव दाफोथाय, मानोना जुदि नोंनियाव नाजानायनि गोहो दं अब्ला खाफालाबो बेखौनो लिरनांगोन जाय नों बिखौ लिरहोगोन। आरो सोर बुङो सिमाङा आबुं जाया होनना? आरो नों अख्राथ' खालाम बेखौ आबुं खालामनो थाखाय। गिदिर जानोब्ला लैथो बादि जा, मानसिफोरनि गोलोमदै सगारलांनांगौ नोंनि औकात सुयै। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, आं जारिमिन फरायनो नङा, जारिमिन रनसायनोसो फैदों।